Hey. Attention. Salute. Out. Jatilan kini kisah paisa paisa hanai Molindra Jamatia na ang kisah Madam आंतरिक भावे हमारो बोली लगे लगे तो नाय फायदाय सिनी पॉपजाक हुजाक भी नराय नरा बनो खोमाला रो फायमानी खोबक फायमानी ताती थक फायमानी बंगै आं जत्तनो अरो उपस्थित तनाय रुना आनि आसि सनो थैनाय रक सिनी बाराव पुलिस रो बाइक बुथार जागोन सत्तिनो ताक राय खनाय रुनो साइ खना रयासै ओमते हायके फुनुगमाय आंखे बर' गप फाथंमायो इ आसि सम दांगाव निजे प्रेक्टिकल लोगो যারা পুলিশে চাকরি পায় না ওরা জনার্দন জমাতিয়া হি পুলিশ ইন্সপেক্টর বন লোকরক্ষী দাগে রহব পুলিশ রক ফাইলে হা প্রশাসন বিভাগ রক ফাইলে হা যে বুঝি যাক যাক লোক যাক নিরক্ষিসা আবু বাইগরা দি যে পারানি বয়স্ক রোগ বন নির্দেশ হল হা ফোনা ফোনা থাঙ্গা দি থাঙ্গাই কক সারা তো দূরে থাক বড় अब गुली खालाइगै बुथार पाइला समय दिनो जत्तनो खारमाल खारानि रास्ताबो जत्त छिल आगुनि रास्ताबो जत्त छिल किन्तु विशेष खालाय जारा बसखां आवनाय
प्रथम सारियो जरा तंगनाय रुनो जेफोर फानो जों हामबायरो बाता खुलुमो बाता लगेरो बाता नि आंखे मा थाखाय शुद्ध दीर्घदिन आं नायसय नेमेनि अमा आसि सन थैमानि परेबो अमा हायखे जाक जमक ओदेंखा ओंया बना आं सामालिया तबे तिनि हायखे तिनि सोसाइटिनि आइदि ट्रेडिशनल जेटा चले थैमानि बनो जों रक्षणाबेक्षण खालामनो एखे रनथिसाय खालामो एखे आगामी दिनो तिनि सांघातिक असुबिधा नैया थैमानिया अर्थनैतिक शारीरिक सब दिक दियानो जोंनि समाजाव रनथिसानि बाङै जतन कयनारगै 1980 सनाव थै थानाय सनाव मैथ' खालायै इनि जे खुंबगलायमानि खुंबगलायमानि सभागो फायस' फायजाक जोंनि इन्डिजिनास पिपल सनो मोथाङानि बाङै निजेनि मूल्यबान समयनो टेक्स सिकार खालायै इनि जोंनि दफानो sei सागर खुनि गोजारो गोलोग दंनाय नायदुंजाक गोलोगबो दंजाक राजनैतिक दलनि कारणे इनि जे सोगलोग जागै फैमानि সেই सोगलोग जागमानि থেকে उत्तरनि भांगै যে চিনি দফানি ভাঙ্গৈ সেই আগরতলা থেকে সুপ্রিম কোর্ট থেকে জেনেভায় জরা থাঙ্গৈ নিজেনি মূল্যবান সময়नो टेक्स सिकार खालायै चिनि दफानो मोथां तिसानि बांगै उद्योग नायदोंनाय चिनि TPF नि अजमा चिनि मेडाम बरन गोनां पाटलगन्ना जमातिया त्रिपुरा राज्योआव 1947 1947 सननि दिनावनो चिनि त्रिपुरा लास महाराजा बीर बिक्रम माणिक्य बाहादुर थैमानि याग्ल जे चिनि त्रिपुरा राज्योआव आब्र दखल किरीट बिक्रम माणिक्य बाहादुर 11 बছর दंमानि फले ते चिनि त्रिपुरा राज्यो राजा सामालिया ओंखायनो সেই সময়नो रिजेन्सि काउन्सिलनि चेयारमेनखा महारानी कांचन प्रभा देवी जे 1949 सनाव जे भारत अंतर्भुक्त दंमानि परे चिनि त्रिपुरा राज्यो एचएटारजी फार्स्ट आफा ICS इंडियन सिविल सार्विस ताके IAS जायो एचएटारजी फायै जे चिनि रियांग राजानि आमलो जे खाजना रयारनो पूरा डिलिमिटेशन खालायै वाजिरनि थानियो जे मंडल कमिटी गठन खालायै बरंनि उपरो जे रजाकमानि बनि परे जे इलेक्शन का टेरिटोरियल काउंसिल निर्वाचन का मानि परे जेटा चिनि त्रिपुरा राज्योआव 28टा आसन बिसिं 21टा चिनि जनजाति माखा 7टा माखा प्रदेश कांग्रेस आपरो सचिन्द्र लाल सिंह रजन सरके थानाय उ समयो बांग्लादेश जे हिंदू मुस्लिम जे अमनांगमानि बर रायत नांनायफोराव सचिन्द्र लाल सिंह नि उद्योगेनो प्रथम चिनि त्रिपुरा राज्योआव माजिरनो पुनर्बासन रहुई जेइभाबे बरनो बांगालिखौ स्थापन खालामोन किन्तु कांग्रेसनि आमलिया स्तर बाय स्तर खायला निनि ताबक जे दान थुंनि आमलावनो आं जेटा नायनायमोन जे चिनि दफानि बर'गाव राजनीति खालायफानो सेभाबे अधिकार जागिया सेभाबे कक्सानि निजेनि दफानि बांगै कक्सानि जे अधिकार माइया थाखैनो चिनि त्रिपुराआव निनि बाम থেকে दान থেকে साम থেকে एकबारे चिनि त्रिपुरा राज्योआव पुथुङो गावो जों आंखायनो फैला हागोना तेलामरा नांग्रा या आरनि चिनि कुमै बिनन्द दै थांजाला बनि श्राद्ध शास्त्रमा बब चिनो ओरैनो फाइमा बा सथा बहि जों अमख्लायले সেই থেকে रखा मानि बां गा आब्र दखल नुखा तिनिहाय जों शिक्षा विकास नि बिसिंतै जेइभाबे ताबो चिनि पिके मेडाम जे लड़ाई खालायदोंमानि जे सुप्रीम कोर्ट एनआरसी आब्र दखल সেইভাবে चिनि শুধু রাজনৈতিক শুধু মন্ত্রী সন্ত্রীনো কাইসা স্থল खुंबायो শুধু हाय निजेआव मनो काइसा স্থल खुंबायो गा बते हायो कुनो पुरि निबाङैनो चिनि जे अक्रा साकारावनो चिनि जे पेन्सन थाइजाक पुलिस इन्सपेक्टरनि एसआई नि इन्सपेक्टरनि पेन्सन थाइजाक जनार्दन बननो आगो गिर हका आगो फ्रनो ब पगजागै बनि डेड बडी साने चिनि सिलगाटिसो मालिया
थाकेन जागा जागाको सिनी सिनी उसिलगाटीको पुलिस रोक्नु प्रफुल्ल देवनाथी एएसआई गोनी नेतृत्व सिनी उसिलगाटीको कफैजागो दफानि सभाव थैनायरो दफानि सभाव थैखि खायनायरो दफानि सभानि बाङै बख्रब पिसागै चेलेन्ज खायनायरो जों जत संसार गोनाङै सिगो 1980 इंके 80 दांगां थांखे ताखुन सिसिनि बर' गोगसारा अख्रा साख्रा आ सालनि मानजानाय दं थांखे बुखा खर हाइंगो गोबां मा बकलो ताखुन सिम बासिगै दङ हाइमा दङ जों सराय सिया फानो जों बासा आसाया अब हाइखेनो तिनि जों गोबां मा गामिगो आसिनि दांगावो दफानि सबागो थैरय थांनाय दङ जों केबो मुइतो खायलेमलिया गाहामखे सिनि लाई बुमारो बुसिलेमलिया गाहामखे आ कक तुमारो बेबा गमाय थांनानै नायदों अब हाइखेनो सिनि बेबा सिनि दफानि सबानो जों थांखे नारक माया लाई बुमास नामाया बसगांनि जेनेरेशन दङ जों गावनो दै फोरोंमाया फनक मायानि बाङैनो के जतनि सिलाय संसारनि केसेन दफाहाय बख्रब बनजाक दफाहाय सारेन्डार खायजाक दफाहाय लागि लुबजागै दङ एके सिनि सयसे सिनि मंबाय ताबुंनि जे दंमों आगे सिनि दफानि जे सिनि मं दै ताबुंनि सिनि जे दंमों ब बेलायखि फेरि थांहा हर बाय साल हायिं थांहा एके जे दफा जतनि सिलाय सेंक्राक दफा हनि सिनजागै फायनाय ताबुके जतनि सिलाय पेटवा बुटवा रंगिया सिया चुगया जात्रा सिका सुग्रिया उपजाति ट्राइबेल जागावो सफायना इका अब हाइख्रागै जों सिनि दफा 70 सालो जातनि बुंसा गोमागै उपजाति ट्राइबेल हनै हजागै ताबुक संसार गोनाङै सिनि हुकुमु बेबा गोमामानि बखागो थांतो इके बनो वाना मा सिंसानो नगोनि जों yang staro अहानि लाई बुमा गथां दं फेसि सिनि फ्यूचर जेनेरेशन गथां दंनाय अहाओ सभा खाइ दं थां केसि गप्लाइ इंगै दंमानाय आमनि बाङै सभा खायगै मुंसा दफाफानो जों पृथ्वीनि कुनु इतिहास नुगिया सभा खायगै दफा गप्लाइ इंमनि सभा खायगै थाङै दंमोन जों नुगिया आगे राजतनि आमलफा जों नुगो बरक बाहायनो राजानि आमलबो बरनि राजतनो तिकि दंनानि बाङै गोबां मा सभा मा खायगै बरनि राजतनो तिकि मा दं त्रिपुरानि इतिहासबो जों नुगो इंका अम हाइखेनो ताबो गणतन्त्र माध्यम दै थांनाय खांखे जों कलमनि सभा बा लीगल फाइट मा खायो आपने बागैनो आगे कलम बाय सभा खायो सेंगो से सभा खायो जों साकनि लाइफ न सैक्रिफाइस खायने रिक्स नागैसे हा दफानो मुथाङै फाइमन इंखे ताबो तो लाइफ रिक्स गरि सान थांखांखे बेलाय के आगे निसलाय कहाम अब हाइख्लायनो TPF ए पेट्रियोटिक मूवमेंट ऑर्गेनाइजेशन ओ खामानि उनो सारा त्रिपुरागो नसों कक फाइसन सांग जों राजनीति सिमि बायसिनि दफानो मुथाङै नारकमाया सोसाइटी सोशल रेवोल्यूशन मा फाइनाय पॉलिटिकल नि रेवोल्यूशन मा फाइनाय आ दुइटा साइड नि रेवोल्यूशन बिसिंति सिनिनि हुकुमबो अर्थनैतिकबो जत दिग दियानो जों रखा ना सिनि दफार 70 साल बिदिसिनि यागो तंते जों बिसमा बायगै खरां बायसोखा बखा बायसोखा सारेन्डार सौइपे इंगे जेप्रो बरकनि बखा कथां दङ जेप्रो बरकनि बिसमा क्राकं दङ आफ्टर से रेवोल्यूशन फाइ इंगे ताबुक सिनि रेवोल्यूशन करि खांमनि खांखे सिनि बखा थैबेले तानि थैं खांखे जों तै पालिया बयनिबो साबा गोबां हा राजतन्त्र सिसं कप्लाइं मन गणतन्त्र के संख्या बायसि बांगो इंगे संख्या बायसि कप्लाइं खांखे जों संख्या कम हा नै संख्या कम नगु सिनि बर खाथि जाय इंगे बनो न TPF साका संख्या गोबां पिसा बाय सभा कप्लाइं या जे कबैनो तै सभा खायनाय बसि सभा कप्लाइं इंगो नै TPF खरां माति साका बर गोबां किसा बाय सभा कप्लाइं केसे नंया संसारनि इतिहास बसं नुगु रामायण महाभारत परेखेनुगु गीता परेखेनुगु नों कुरान परेखेनुगु कुना इतिहास करि जे बर गोबां खांखेनो कप्लाइ इंमानि सभागो एबा बर गोबां खांखेनो बनि हानो बा बनि ताहनाय नुखौनो सेगिनामा मानि कुना इतिहास करि सेगिनामा ग सासे सालनि किन्तु बनि बारा tek segi maya तुमो हानि नकनि नफां बासागै सभा खलाइके बा बिचार काखे इंका अब हाइके नगोइने जों TPF फाइदि ताबो सभानि जरा सभा मा फाइनाय आगे कि सिलाइबाय ताबो के कलमनि सभा मा ओखारनाय कलमनि सभा जों ओखालाइखा सुप्रीम कोर्ट जरा थांलाइखा इंटरनेशनल कोर्ट जरा कानानि बागै ताग्रेदि इंटरनेशनल सोसाइटी नि थानि वर्ल्ड कम्युनिटी नि थानि अक सबैखा इंका ताबो जों नायखा जों TPF खेबले नासो स्पीड थांग तंखा TPF नि बुंथै अथस सिनि सोसाइटी ब्लेनो मंसा रेडी करि खता थानि मंसा रेडी करै TPF 6 বছর আছে যে স্পিড थांगै वर्ल्ड वाइड थांगै कक साइ तंखा तिप्रा हासिनि हाव बिदि शासन खाय तंखा 12 वर्ष एग्रीमेंट खायमानि आ एग्रीमेंट सबाइका
जोंनो वाल कम्युनिटी रंग सुबादी जों ताव सभा खायनि रेडिं खा बरक सागनि सभा खायनि जों दङो केबा बरकनि खरंनो यासाक मानानि सि जों केबनि रेडि करिखो ता फानसि गोबां मा पारा पारा गामि गामि TPF नि सभा ता मिसिं केबो सामायाखो इंगे जों केबले yang सभा दलसा अंखाइ थां पले हा yang सोसाइटी केबलेना आ सभानो सि सिनियाखो तो सभा खायनि सभानो यासाक मानानि केबनि रेडि करिखा अब हाइके नुबनि बाङै जों बेलायके खा खामलागि बेलायके खा थैलागि बेलायके तामहानाय दुख नांलागि जों पारा पारा गामि गामि अंखारिमा रेडि मांलाय फिका जत सोसाइटी एवे रोंग्रा सिरि सोसाइटी सिनि सोसाइटी न सिनि याको नारगै हा सिनि शासन सिनि तबनानि बाङै फारां बाक्सांग्रा सिरि राजनीति बाय जों ताबक पाइग्रालिया राजनीतिनि बिसिंति गणतन्त्रनि बिसिंति जों ताक पाइग्रालिया फियाबा ताबक राजनीतिनि बिसिंति जों पाइमानो तुमनो जों गणतान्त्रिकनि माध्यमे जों बिसारनि व्यवस्था दैखांखे इनके अब हाइख्लायगै जों सुप्रीम कोर्ट ताबो तीन ता केस खालेजा तीन ता केस खालेजा तमा खांके NRC केस पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट ते कैसा के CAA तीन ता केस ताबो 7 बछर TPF ब्लक केस खालायदों सिनि दफाव इमां फानो नुगुइ माया सुप्रीम कोर्ट दरबार कानाय हनै हानि बागै दफानि बागै बिदिसिनि बिरुद्धे दरबार कानाय हनै सुप्रीम कोर्ट इमां के बुनुगुइ माया आ इमां नुगुइ माया न तेनि मुख थांख्लायगै संसार गनांगै अ सुप्रीम कोर्ट ताबो केस लराय खायदो 1980 साल जों तांगै तिनि अर निव नंजना जों खैजाकनो जों अर निव बुनुखा उज्जवल चंद्र जमातिया जनार्दन जमातिया हेमेंद्र जमातिया अबिनिकांत जमातिया रविंद्र जमातिया भूपेंद्र जमातिया दशरथ जमातिया सुधन्य देवी जमातिया सुबोध जमातिया हनै जे खरक चुकु सिनि दफानि सबागो लांमा थांमानि तांगै लांमा मा थांखा म माने अहाव सिनि यागो सिनि शासन करिखा सिनि यागो सिनि क्षमता करिखा राजनैतिक क्षमतानि बागैनो जों सिनि हावनो रमै तफारजागै बुथारजागै दंबो तिनि जरातै जोंगबनि सुबिसार माया तिनि जरातै बरनि बिसार करै अब हाइख्लायै कन्टिन्युअसलि सालब्रुं ब्रुं बसबानो कारिबो लामा बांमसि बुथारजागै रेप खायजागै इभेन जेल खाना बिसिंगो हायखेबा पुलिसनि थानानि लकआप बिसिंगो ब्रै बोसोर रेप खायजागै पर्यन्त बिसार करै तांगै खांके अर काइसेनो कक फाइगो बिदिसि आबनो कक खायसे बैसानि का साम्राज्यवाद सुसन नीति चलिदोंमोन बांगै इंगे साम्राज्यवादी सुसन नीतिनि यगनानि खांके सिनि तमा तंसिनाय खांके सिनि फान बायतो संत्रिमानिया ता मा थांनाय खांके लीगल जस्टिस लीगल फाइट मा थांसिनाय आबनि बागैनो अब हाइख्लायगै बर अरनिव फानमाय दंमोन खांके बर इलीगल भाबे अरनिव तिनि जरातै बर false certificate by नकल certificate by citizenship नकल कार्ड by PRTC नकल कार्ड by I card नकल कार्ड खाइगि बर अरनिव राजनैतिक क्षमता नागै दङ ओ राजनैतिक नकल क्षमता बायने सरकार क्षमता नागो प्रशासननि मालिक दङ इंगा राजनैतिक क्षमता न या रंगमा ता सोनानि इंखांके काइसानो लामा दङ ओ लामा इंखांके लीगल जस्टिस लीगल फाइट ताबनि बिसिंते इंखांके बरकनो जे इलीगल जे फॉल्स सर्टिफिकेट नाय दंमोन आबोनि चैलेंजिंग खाइ जों बरनो फॉल्स नै आइडेंटिफाइड मा खायरोनाय डिलीट मा खायरोनाय इनके बनि डिलीट खायरोनाय इनके तमा मा खायसिने इंखांके जों सुप्रीम कोर्ट बिचार मा कालायखा NRC चालु खायदि NRC इनके ताबो नेशनल रजिस्टर ऑफ सिटीजन के ओ हानि सोयसि सिटीजन साबो नकल साबो आसल बरक साबो हानि बिसा सबा विदेशी सबाबनो आइडेंटिफाइड खायग्रा सिरि बरनि सिटीजन फॉल्स नो आउट खायसा बर राजनीतिक क्षमतानि नरुइ मालिया बरकनो इके बरनि नकल फॉल्स नो आइडेंटिफाइड खाय डिलीट खायकिसि राजनीतिनि याकनि यक्सिनाय ताबो रम दि NRC जदि ने इम्प्लिमेंट नङा हां खांखे जत बरनि जे इलीगल जे फॉल्स फैक्ट सर्टिफिकेट दंमोन आबो जत काटापुंनाय खांखे बर भोटार लिस्ट कार्ड दोंग्रानाय भोटार आई कार्ड दोंखामाने ने रेशन कार्ड PRTC कार्ड बरनि लाइसेंस कार्ड ड्राइविंग लाइसेंस जत स्टेट जे खाय दंमोन कार्ड दोंमाय खांखे बर अहानि राजनीतिकनि एमएलए मन्त्री गाने त हाकसालनि को साधारण बिजनेस खायनिफानो गायसा लुन नानानिफानो बरक मायनि नाय आप्रसे बरकनि याफुंया रंनो सलै खिबिगै जों बरकनि फाननो मेसेनि मानाय इंगे ताबो कके अरनो जों 1980 को जे बुथारजाकमानि अ काहिनिनो जों तिनि नक जदि मयतो खाय दंरै आंखाय त्रिपुरानि इतिहास ना अंकारि ते वाल हिस्ट्री ने किसा रोमानो जे कोनो दफानि कैसे बरनि लाई बुमा दंगो दुखमा माने लाई बुमा दंगो अ दुखमा माने लाई बुमानो बर पुस्त आकारे सैगिनारगै बरनो सिलेबास तो वै फाय सराय खनाय खनाय जो तनो फोरोंगो इनका आसराय खनाय बरनि दफा दुखमा माने बरनि दफानि स्ट्रेंथेन नो सिला हां बरनि दफानि इतिहास जों सासानो सिला हां खाके ऑटोमेटिकली दैसिं एक्सट्रा खै फोरोंगानि सिलांगिया बर स्कूल लाइफ नो बर हायनो
sak no haini establish khai thai ani di ti tambu sing gora busuk sini power tong o power sing busuk violation khaje to kha bono sing bahke mara pinai automatically we school life ne establish sing kya ba sing ke sini itihas no tini joratoi kono tirprani itihas kaise syllabus of phaya ko ang class 1 hoite master degree khaika college of rungkha university jora porai khaika kintu sing tirprani itihas kaise syllabus of tini habia ko ma prumya ko inge tani bagai hai eng khangke jota प्रशासन क्षमता बनि याकनि बागै इंगे प्रशासन क्षमता न सेक्नानि बागै सिनि दफा बेलाय खेना लामा करो लाइखा सुरु जों खाका राजनीति न तमै खाका खाके मन्त्री एमएलए साबन सुवान सबु राजनीति नि क अर्थ हाया राजनीति खाके पनि शासन क्षमता न बजाइ नारगानि शासन क्षमता न त्यही डेभलपमेन्ट खाइनानि बसि राजनीति इंगे सिनि बरो वान समनि के ताम्बु मन्त्री एमएलए चलाइद्रो ओ किसा मासा बजेट मा खा आमनो किसा बागै चलाइद्रो आसकनि बागै से जों राजनीति खाइ गारी बारी पोस्ट नि बागै इंगे राजनीति नि अर्थ भाइ सिनि बरो नि वान सबु जे राजनीति खाइमानि बेलाय के हालो खासलाइ थंखा ओ एडजस्टमेन्ट खाइनानि रोंयागोनो जों फेलुर रोंखा राजनीति ओ गणतन्त्र 70 इयर्स फेलुर रोंखा जों विथ एग्रीमेन्ट बायसि जों बरो बाय थां खांखौ एग्रीमेन्ट ने दिनि बगथां दं खनि बागै जों इंडिया नि जतो राइट्स दंमानि राजनैतिक नि क्षमता बा गणतान्त्रिक नि जे अधिकार दंमानि अबनले जों माथाय जलै दंबो मारनाय हामजागि आइबो मारनाय अबनि बागै जों सिनि जे मान थाय दंमानि न जों नानाय खांखे गोसां के जों माने सबा खाइमानानै लीगल फाइट इंगे तेरे जदि न जों सबा खाइमि आं खांखे 70 साल लंहा तिनि जों दफानि सबा करिखो 70 साल लंहा दफानि अधिकार मानियाखौ कायसा सुप्रीम कोर्टआव थांलागे हाई कोर्टआव थाङै दफानि सार्थे केस खाइलागे जों लराय खाइमियाखौ केस न पाइ फैमियाखौ ताबक से जों 70 सालनि परिसि ताबक सुप्रीम कोर्टआव केस उंलाय दंगो ताबक सीए न तई एनआरसी न तई पासपोर्ट अमेंडमेंट एक्ट न तई ताबक सुप्रीम कोर्टआव जतो खासि जाक बेलाय के कपाल काहाम बेलाय के सिनि तामले जरा काहाम मा होलाइसिरै टीपीएफ बा समानि परे टीपीएफ ने पहिला सुप्रीम कोर्टआव दरबार कानाय तिप्रा हानि तिप्रा सा दफानि न तई 18 तारिख मार्च एनआरसी नि फाइनल हियरिंग उंनान दंमानि केबा कोरोना भाइरस नि लकडाउन उंमानि बागै पेन्डेमिक इन डिक्लेयर खालायला वाल से तामहसनै जतो ताबो पेन्डेमिक नै लेंप्रा लाइजकबा सुप्रीम कोर्ट ताबो जरातै कुनो केस कतर रोक्न हियरिंग नि बागै चालु खालिया अपुं थांग्राला नगा ताबो 18 तारिख मार्च तमोनो पेन्डेमिक फाइसरा yang खांखे पर 18 तारिख मार्च न कोर्ट इम्प्लिमेन्ट खाइदि हनै एनआरसी तिप्रागो उंसनाय हनै मा साखामु तिप्रा हारि जे बिरिसि शक्ति तोन एनआरसी न तानि बागै नांगिया हनै बर अबजेक्शन खलाय अरन काइसा कखयो एनआरसी जुदि फैखांखे पनि राजनैतिक क्षमता कमानाय राजनैतिक क्षमता कमानो हांखे बर जे खनो शासन खाइदो माने अ शासननि बरनि याकनि जखरायनाय सुप्रीम कोर्ट नि केस जत आशिसनि दांगानि थैमानि काहिनी फाइजा 2000 नि काहिनी फाइजा तेइसं याफांनि सिमी बाहाय फैमानि तिनि बर सफायखाबनि जत काहिनी फाइजा आशिसन हजार बरक सिनि थैना किन्तु वाजि बुथार जागो हनै जत बय रेकर्ड गभर्नमेन्टनि रेकर्ड तिप्रा सारक बायसि वाजि बुथार जागो अबसि रेकर्ड दं फमैना गभर्नमेन्ट रेकर्ड बनसं सुप्रीम कोर्ट आसे बारखे मासि लेखा सिनि वकिल बुवाना जाखा निरसि बुवाना जों बुथार हनै रेकर्ड फमैना इनका आ रेकर्ड बाहाय के डिफेन्स खायनाय जों साका आशिसन जों हजार थाउजेंड बरक थैमानि ताखफानो कोनो रेकर्ड सिकरै इंगे जे जगह रेकर्ड तंखा आ जगह के बता खाइ होमांगले सबागो थैलै खाहि से फाइगे वाजि बुथार हिख्रि अब हाइक्लाइने रेकर्ड गोबां मा गभर्नमेन्ट रेकर्ड तंखा माने ताहसनै साजा गेता अनसिन रेकर्ड अमति हाइताक गोबां मा तंखो अब ओंखांके सिनि कामि थाङै ताबखनो जों फनगै मानखो ताखनो स्टेसु तंखो ताखनो कथैनि प्रमाण तंखो अबनो जतनो अबजर्भ खाइजंना अंथुं सुप्रीम कोर्ट थेके जदि नमनो बिसास खायं खाके पारा थाङै अमनो अबजर्भ खाइजंना अंथुं हनै पर्यन्त जों स्टेटमेन्ट मारखा नेका जगह जों गोबां मा मासाका हानि बागैनो जों अमत्रनो तिनि नि साइसे गांनो जरि बय पुस्तक तंखे जों आर जागावो सिनेबा अमति बय उले हाके सिजाखि प्रमाण रय माखाम किन्तु सिनि बरन बाहायनो अ इतिहास सिनि स्क्रि आशिसन बोसोर थैखाबो पारा बोसोर थैखा ताफान कालि नालाया समाजनि होइतेबो कालि नालाया नांमाने अमतिर समाज सितंगा नांमानि दांगावो जों ब पारागो बोसोर जना थैखा बाहायके थैखा थंप्राय कालि तंगा नांमानि किन्तु अ कालि रक जों खाइजागिया अब समाज व्यवस्था ngै तुम खाइजाथों जों ताहसनाय सरकारि व्यवस्था ngै खाइजाथों नासिंके सरकारसिन यागयो इंगे समाज व्यवस्था जों मा खाइनाय जों बय मा सैनाय इंगा अब हाइख्लाइगे जों सुप्रीम कोर्ट मत्र जतो चैलेंज खाइजा किन्तु जों रोमालिया बमु काकायै अब बेले के दुखर बिषय कारण जों ताकपासिन यागो करिबले डकुमेन्ट आपने बगाई जों अम हाइके थांनार माने अबसिनि अस्त्र सिन खाखरे अस्त्र जेको केस फाइट खाइनि थांदे अमत्रक सिनि अस्त्र खलाय फाइनाय कारण विदेशी शोषणनि विरुद्ध जों सबा खाइके निरक बाइके शोषण खाइजाखा आपने प्रमाण त नांगले अबनो सिनि प्रमाण आपने बगाइने अ प्रमाण न अ इतिहास रक सिनि फानसि अमसिनि सेंग हुसि खाखरि हाइन बागने अमत्रनो जों कथां मा तंरनाय अमरनो जों मैत मा खाइनाय बरम मारनाय बरमने थैमानि न जों बखाव ताकफानो मा दुनबनाय हेके जों अ इतिहास कथांनि फाननो जों नागै मायांनाय इंगे तिनि फाने सिनि बसकाव इतिहास कथां तंखो बुमा बसा तंखो कामि तंखो हा नगर बंगर तैबार तंखो साकी तंखो अबनो जों अ इतिहासनि कथांनि प्रूफ रगैने सिनि सबा कप्लाय उनाय
abni bagini seng tini omo puila sengra ka omo no paithagya teibo kotor khaini buskango borong ni sal no tuige ni kaisa borom romani sal thane khata ni nogra ro to observer to musi seng teibo korlo kono phainai obo haisi teibo khainai obo sarkari kono seng subasumona ni nengya obo jeni society hoite kono ekta organization organize khaiya seng khaiman abni bagai seng asi soni bu mono kuani pojonto sisini borok do farak kirisa gwalha danga hono ni sikirisa gwalha danga o thimani no khombok lagani pojonto kirisa gel absa khagi sini borok kirisa hwan sa pojonto horak liya tahu punan seng tahu TPF bahasa gay, jepro seng siga apro kiri mak kharu, seng tahu kolam ni payah seng mu kolam tunya serengkah, kolam tunya reng sampai kata seng kiri nega, challenge lagi seng tini Bangladeshi go back kono patal kinya no gropan tiya deh hamata, aja to pani kok sakit kaisa kok sakit gropan tiya punan grab tak korong hojaga, bijarang kal thangai jene ba kok thangai se bijarang kal des ruhi ni kok sau hojaga, angle direct thangai ni Bangladeshi chief minister people of Delhi sakable, India government of Bidesi no susun sasun khare tongo India government sakable, police no terrorist sakable, borano patal kinya no gropan tiya sampradai ni honma kha maya, abne bagai jepro seng sigai system tu hongo apro borke biak maya. Inka a system na angkai sima banya patal kinya sai si jongwa banya niro joto sina nang nai seng joto sina yo nang nai patal kinya khorang ti sama haikene seng joto khorang ti sara khang khangke patal kinya smai kani sano sai jong bor khang khangke 20 din tha nang nai pal bor khang khangke sal sabai pai nai di posa pai nai amne bagai seng tang para je patal kinya khorang ti sama no seng joto ti sawan nang nai kiriya mang nai je kiri nai bo kemang je kiri nai bo sen seng tini patal kinya kiriya ni bangi to patal kinya no tini mese maya koble amne bagai seng patal kinya basa gemana ang sachung basa ria oh ha ni sakki ha ama basa tu pilih hais mawa sunai amne bagai seng ha ni basa joto seng pal baksa lagi joto khorang baksa lagi seng mato bunai tamana to bunai ha sini ke sasun chini mangne o tamanai khorang no mato bunai राजनीति नों जेफा खाइदों थों तमा खाइदों जों सिलिया जेफा खारि नों फेलुर राजनीति बायदि मालिया किन्तु legal फाइट legal justice बिसिंते जों अप्लाई उमा ख अब काइसे ऑप्शन दं ख ऑप्शन जों मा थांगो इंगा ताबो जों थाइसिङो खोनाखा राजनीतिखौ जों गोबां मा राजनीतिनि सिं कमाखा किन्तु राजनीति जरि काहानि खाइमेके राजनीतिनि बिसिंते बैजोत दफाना सारबाय थाइदो ताबो गणतन्त्रखौ इंगे जों राजनीतिनो रोंनिया अ राजनीतिखौ जों चेलेन्ज मा खाइनाय अ राजनीतिनो जों याक बारैनाय दानि नों हातानि बरगनो फाइलार निव राज गणतन्त्र जुबा सरकार चालगना नांगौ हनै सरकार बयनो बगुइले दंनायबा निजे सरकार नंना नि बागै मा साइदों नाय सरकार बाहाय केंनाय आबनि बागै एनआरसी के जों ताबो एडीसी सिनि बरक सरकार चाग्रामोन किन्तु एडीसी जनरल थांखांखे सिनि बरक सरकार चामैया साइटा सिदो 20 तासि नंगर बाकी सरकार चामानाय इंगे नो साइटानो नों फर्स खायनो निंखांखा नों एनआरसी इमप्लिमेन्ट मा खायग्रोनाय जतो दिन ना पर्यन्त एनआरसी इमप्लिमेन्ट गेसा बरंनो जों संखागो माइनरिटी खायमैया ओंखाय एडीसी सिनि बरक सरकार चामानो ताबो थांगो सरकार चालायदो फियाबा एडीसी पर्यन्त सि बरक ताम खायदों ताबो लकडाउन फुनगै बुट ओंलिया हनै बुट स्थगित खायगै ता जिकेराव न रयदों जिकेराव साबा तिप्रा सारिबा तिप्रा अटोनोमस ट्राइबल अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल तिप्रा सानि शासन सिं थांखारो तिप्रा सासि शासन खायना नांमानि पार्टी नि कौ हासार सिरग्रा सिपिएम फांते कांग्रेस फांते आइनि पीडीजे फांते बीजेपी फांते तिप्रा साना सिरनो नांमानि बले किन्तु बरक रयले बरक सेन्टिमेन्ट बरक और तिप्रा साना सिं थांजायो किन्तु सिनि बरक के वानसगो राजनीति न वानसलाय दं आईपीएफ सीपीएम न सेजानाय सीपीएम बीजेपी न सेजानाय जों सेजालाय जानजा केबो दाबिद कैसे खाया ओ एडीसी गो जिकेरा न तारदि तिप्रा साना मारनाय केबो दाबिद खाया एकमात्र टीपीएफ कैसे न पेंडेमिक ना से ब्ला ब्ला आइनो सबाय गई लॉकडाउन ओखा कैसे जेल में हानाय बोलो सिकिरिया खाय गई राजकोट ओखा गई आंदोलन खाय गई हाबु बाग्रा तो राजानो फसार ग्रादि दुनिया मासार हिम आंदोलन मा खालिखा अब तेरा बुशक ता प्रेसर कराय तं इंडिया गवर्नमेंट खानिगो हमने बगैने ते गुबुन म थारब सोसाइटी फांखा राजनीति अर्गेनाइजेशन फांखा जदिन आफ्रो पाताल किने बायबाक्सा खरां तिसार के टीपीएफ बायबाक्सा तेनि जिकेरां मानर खामो किन्तु तेनि जिकेरां ना आसरै तं एडिसिनि जतो सामुं न स्टप तं इंगे ताबा किसान आइलेनाय भारतवर्ष गणतन्त्र देश गणतन्त्र गो जत्तनैनो समान नीतिनो जतो स्टेज चले बिहार भोट मियाद पाइखा बिहार बहायनो लकडाउन फनगै सरकार बर मथागना नायखा लगे लगे कोर्ट फाइल खालेखा कोर्ट केस खालेखा ताबो बिहार भोट नागै ता 3 तारिख 10 तारिख एरा जालो नाय 10 तारिख एरा जालो नाय मथागै जमानखा इंगे भारतवर्ष कामिसे आइन पदरे पद उंगो बाय बिहार बो भारतनि बस बिसिंगो नंखे तिरपा भारतनि बिसिंगो नों खांखांखे बरक नरौ खांखेब्लेनो सालसाफानो सि फुंमाया जोंना केब्लेनो 6-7 मास थंहा कोनो नेता कक समया ताबो आईपीटी कक समया आईपीटी कक समा कोनो नेता कक समय सीपीएम कांग्रेस को केम न कक समया ता पाताल किnya सासाव खे तांनाय आ पाताल किnya बुट न हाजागे साव होजागनाय एनिरो बुट बासै जानाय र बुट न फने सेक्सरि ता ताम बुट सेकमया बा आं आइनर लाnya आं आइनर सैतो हानो बुट बासै बुट फिसाइते बुट बो सेकमया बिसार बो कामया आबनि बागैनि बेलाय के वाना बे सिनसासिनि समाज रेडी करिं दंगो फाइनबानो सोसाइटी रेडीमेड मांनाय रेडी मा दंनाय जे सबा जों खाइ दंगो सबानो यासक माने जों रेडी मा दंनाय गाबनि बागैनो बेलाय केने सिनि जरा काहाम फाइ दंगो जरा चैलेंजिंग जरा फाइ दंगो अ चैलेंजिंग जरा गो जरि चैलेंज खारिक मा yang खां खां के बेलाय जरा हानया नाय
abni bagay kaham hamya sini thanis tabok jeng kaham khaitlang nage na hamya ke to tongruk lani abni bagay tinini o sal pele kenang mani sal obotrok no itihas khai jeng obotrok no best khai ne tabo supreme court jeng dorai khai tung thousand people free mani পিকে ম্যাডাম বরক দফা আজ 1980 সালত তানজাবি বুথারজানাयनि ইতিহাস नो जों मोथांनाय रिफ्राय थांनाय दा गे yang खारो border ba yang फाइसनि ले हागे थाङो amon bor ठीक sini borogomo border security दुर्बल के पारा कमान एकता करि निबो कारण दंगो कारण sini boro राजनीतिको फेनो रंग mang एकता दंगो सि पालिया गावनि गावता ओ हाकेनु गाव सलियो फाइसे सामनि चेलेन्ज फेमनि इगर जागाव समाजो सरकारनि बाबाय इंथांबाय थाता इदा आरो नै sini फेनो समाज दंसानो सरकारनि बाबाय मांमानि sini फेनो Oke Fadi, जों दिनै 10 जुन 1980 जोंनि लांमा हारिनाय ते जबरदस्त दिखे जे फातानि बरक बाय अत्याचार सुसन शासन खाइजागै जे दिनै हद्राय गामिओ 29 जना अपराचाराय जत खबै फातानि बरक बाय रेप खाइजागै कपथारजागै बुथारजागै लांमा रैथांनाय चिनि सेंक्रा चिनि दैप्रासा बसंनिंगै बेलायखि बरक चिनि दफानो हानो बासगनानि बागै फातानि बरक चाया फाइनाय रबाय मा दगलायखा मा बुलायखा मा कगलायखा आबनि बिसिङो बरक बेलायखि खाक्रा खलायै हातै दफानो चिनि बसंनो रखा खाइनाय हनै बरक थै कसौरै गलांजाक अ सालनो जों दिनै मैतो खलायै अ सालनो रोखसावै चिनि इतिहास मोथाङै दंनानि बागै चिनि दुख कष्टनो मोथाङै दंनानि बागै ते next generation no o kahini no sirona ni bagay जों only TPF ningai जों tini faisok pajak hate dofani bagay langma raitangnai roni bagay जों tini diai nai tei boroni mangklio जों khumbok lainai aboni bagay जों joto khumbok nani sikang जों joto chini langma raitangnai chini sengkrak sungno जों salute dogay जों borom ro lainai 1 minute salute. Hello, down. Attention! 80 सन 10 जुन आफ्रो आंखले रायखो बिसि ब्रैनि राय दंना ओमफ्राय आं बाय मुले माखार जागो आनफिबाय ओमफ्राय 80 सननि चिनि गामिओ निसकां खैब्लं दिगिरावगो पिल्लामो उन्त्रि मो 9 जुन रगनो किसा सेंसाय दं जबा ओंखायनो 10 जुननि आफ्रोबो वातै आफ्रोनि फुङाय ओंखायनो यां पांलाय मानि खबर खोनालाय हाय हादिंके जों ताबो खम्बक लाइमानि यागुलो उनिपरे जारा किसा जवान बदल बरनो अमो डिउटी रखा किसा मारो लाइनाय रहि आपनखे सालाय इ आपन सिं पंलायो उनिपरे के
prai di porni apa kan morong nai dia kena mani okra rok sama nang masa sinai duita rong nai apa kan jeng oro tong harelia jeng mo oro ni mus matang lai sinai mata lai sinai apa ke kogrok joton sekarang jeng pila okra rok cakra rok borno senglai ni jeng side kaisa sini kami ni beri cerai nang jeng mo parani karoi marah lagi rasanya jeng sini kami ni kan tota parawon keto ini matu keto ni pat hunung na apa jois rumah sewu buat utla si koklai human isi le si kaulia hai pan utla rogo si bakar tangzak bayi na pun koklai jago sebelum ya kalau seng wati tota kami seng kasa sangan nih halar rogo si okni mau tangzak bayi jalan buri puro akro satu liar itu hai ke tota kami kan seng soklai jalan hai ke orang soklai orang para rogo apa fajar bayi ha hai ke orang ni tong lagi boni orang ikan orang yo sarong nalia di job anu orang wati pleplas siligat yo sen thang lai pina itu siligat di zorao sen sokene job kisah apa ke prosason do haifar borok to suksin yang to saput kerja orang ani yang pura zonardon darkahi ang siligat yo bono sinizak ini darkano nung pan sagra sidi kisah tangai hai kok faiba sing ke bahi agok yak susai ba butang raka bosi bono sosi borok kogui buta ang kulumung ya fari kok kaya tin share kaya no ini sing orang ma faimen ingka sing sugya dopani jot ini si sugya sing netaya sing tamtnai sing buini sei bas jak bui be kadro jak nai phono ini sing dopani sengkrak ni dopani soba khaine hne sing ini orang ma phailu ni dan ni ke sing gobang ma dopani borok rokno राजनीतिक नि अधिकार नानानि बागै राजनीतिनि फायदा नानानि बागै गोबां बर'नो नुखा नेता गोबां नुखा बेयाबा दफानि इतिहास न तुकनाय दफानि थै थांजानाय रगनो बेकरिं हलनाय बा दफानि थै थांजानाय रगनि लीगल फाइट लीगल जस्टिस नानानि बागै चबा खायने जों नुयाखै आबनि बागै जों 70 बोसोर लायै दा 71 बोसोरनि यात्रिबो ओमहाय नुगियानि बागै जों तिनि लीगल फाइट खायनाय ते दफानि बागै हाते दफानि बागै चबा खायनाय हनै जों समाय ताङै ओंखामानि बागै जों आबनो रुटुक कारिनानि बागै आबनो रुटुक कारियै तिनि लीगल फाइट नि बिसिंति जों हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट अफ फाइट खायमानि बिसिंति इंटरनेशनल कोर्ट अफ जस्टिस को फाइट खायनानि बागै जों ताबो रेडी दङ ते आबनो नेशनल इंटरनेशनल हायुंनि बरक रकनो सिरनानि बागैबो 4 टाइम्स तिनि पीके मैडम ने बुकै जों साइजाक दङ और जारा थैजाकनाय रकनो जों फटो सहर रजाक और ने बुमुं सहर रजाक दङ आबनो बागै जों तिनि और फाइमानि कारण अंखा बनि नुखुंनि बरक रबाय कक सालायनानि बरनि नुखुंनि बरक रबाय खानि ककनो जों शेयर खालायनानि बागै जों तिनि और माफायो त्रिजना लांमाया कलांजाकनि मांखर बा बरंनि मांपिलि थंनि बिसकांगो फायै गामिनि बरक रबाय ते जोंनि मथानि बोखाखै किसा बरंनि मांपिलिनि मांखरो बरम याफारै अ इतिहास न लाई बुमानो तेबो बिसकांनि सालो थांखलांनानि बागै ते अ इतिहास न सुदो अ गामिगोया सारा त्रिपुरा राज्योया नेशनल इंटरनेशनल हायुं हागोनांगैनि त्रिपुरानि लाई बुमा सैजाकनानि बागै जों तिनि और फायनानि बनि बागै किसिसा शेयर खायनायनि सिगां किसा सिंगानि मुसुगु अ गामिनि बरक खरक बुसु तिनि और मानजा किसा याक किसारि गामिनि बरक खरक बुसु मानजा किसा याक किसारि अ गामिनि बरक गले हमबाय आंखा खायि गामिनिगो साख्लाय जाक्रि दे
Tini ring jagya de. Haile saklai jagya tak recent kasi sajak maba. Sini kami ni Chaudhary rong ke borok kata rong thangjak rong. Ke handong malia. Kami ni borok sri tini sengoro haide hi. Isa ke siyang ro to siya sung saklai di isa sakang. Mereka kha kamu seng tini tiba kami pal khlai gei. O kok tumarong no khana lai meke tiba ha kamu kami ni borok ni khok ti khana ma tiba ha kamu. Kya ba seng je khana ma ni bisin ti seng obona seng uram muram khana to hai pa tini bai thang borni mangkhor ni biskango khana nai hi seng khai mani. Ngi kok ta bogo haisi. Ansi sikang sanai sini secretary general sai thangkha tani bagai seng tini or ma phai. Ngi ta sini or phai mani khang khang ki belai kini ro khatung nai khana khang ke seng supreme court NRC ni case khai pro. Ni ro joto khana kha TPF NRC ni case khai. Kene khana khana ya joto khana. Supreme Court NRC ni case khai pro dhanga o sabab buthar jaka bor jaga buthar jaka bhai ki buthar jaka sini TPF dara so ora phai photo bu o photo no ar jaga o joto bu list ra je mama jora pi ra tani bagai am haki maro obong khasini tawo japhang kaisa live buma sini biskango kaisa evidence kaisa proman ngui tongkha je sini hawo father ni samrajyobadi ro phai susan sason phai sengno buthar sokthar tongkhai na ha ani kaisa proman omo katha Inga tabo seng hati jo pani bagai soba khane ingkang ke tani bagai soba nang ba tani bagai soba nang susun khajak mani protibade soba inga tak susun khajak mani protibade soba angka tuma susun khajak ka bani ro bahai bagai susun khajak khani ro abani proman chin yago tongani nang abo hai khlai ni ro tini belai ka hamai maro go hodrai kami ni joto kami ni lukurok no tei kami ni okra saklar go tini amte hai khlai 29 jona je 80 sono 40 বছর নিচে কাম যে গত নাং মানে তিনি 41 বছর রানিং গো অম হাই ক্লাই করতাম কোন দিন ইকে সন্তাবো অম হাই ফিমানি যে মান্থলি অব তো মানে বাকি তিga আসিসন দাঙ্গা বুথার জাকা হাইয়া সাম্রাজ্যবাদী বাই হানি বুসা সবা খালেগি লাংমা বরং মায়া কারখা ইকে আমনি ককনো স্রাই সেগে সানথাং খাংখাंके স্বাধীনতা সংগ্রাম জবাগো ফিখা হাইসি जों বিদেশিনি সাম্রাজ্যবাদনি হইতে প্রতিবাদ খাইখা বিদেশি সাম্রাজ্যবাদ বাইসিন জবাগো মাওখাখা আ জবাগো ফিঙাইরো ইকে মো পুরা Tipra hani স্বাধীনতা সংগ্রাম langmaro nairo inge tabo sing omani important busu onoman khaisri kaisa hawo kaisa dofa borni স্বাধীনতা সংগ্রাম langmaro nairo no jotono borom rogoi muito naragei boy pustako sigi syllabus ke school college se porro itihas khai কিন্তু সিনি দফা ও বাসিনি ও tipra hawo nuka tak joti tipra ni kuna itihas lai bumana kuna syllabus phaya boy jo sijagya inga oma hai ka thang tini itihas asa gona ma singsa asa khaireng ma singsa itihas sing kami ro busendia khoda dofa buselia tripura sarkar buselia oma hai kene sing sarganangai ke buselia inga oma sabani daitto khangke poila sini daitto kamini boro society समाज होदा तेसं हाति दफानि बागै सामं खाइतंनाय र ते राजनीति खाइ नेता खाइतंनाय र जतनि दायित्व करायो अमरा कथां ते सिलेबास त बगानि दङ इंगे तिने सममना तगे कैसा बोय पुस्तक सिजा कइका आसिसन दांगाव तमा के तिका बरो बसबाव तिका बाहाय के तिका कैसा फन सिनि ताबो ताहनाय रिटेन डकुमेन्ट प्रूफ ग्रै इंगे अब हाय रिटेन डकुमेन्ट किन्तु जे सागा थांगै नोंसं सारगनांगै जे प्रतिपा हासिनि हा सिनि हाव बिदेशि सुसनंखा साम्राज्यबाद जोंनो सातखा हनै सानि फोरंखांके अमहा एविडेन्स गथांनो जों प्रूफ रखांखांके बुइजतनो खानांगै दर खरै आबनि सपोर्ट बा बेकिंग बुइ रवानि बासाय इंगे ताबो जों सुप्रीम कोर्ट NRC केस खाइतों जगाव अमरक बेरा गमानि बागै न ताबो NRC केस सुप्रीम कोर्ट यासागै फाइनल हियरिंग ताबो लकडाउन पाके फाइनल हियरिंग फासिनाय NRC तिब्रा सानु बुंनाय इंगे अमरक गायसा जगाव फानरय तमनि कलाय इंगे अबनो सिनि गायसा फान सबानि फान दफानि फान जे जों सातक जाकमानि गायसा प्रूफ इंगे अबनि बागै जों आसा गदग मागो पाइलाया खुगला यांगलाय तमनि नेशनल इंटरनेशनल जराति जेनेबा जरा थांगै जों सिन दफानि सबा खाइतों Tiaba sini dofa tini bu para kami o sobano sengke bu salai maya siholaya besu berarti coba tangai tongka kenalaya ni musuh dia ingka omana sini kaisa drawback kaisa ungklok oslo itu mani ab memang tini okhodrai kami go seng kami ni borok rono jotono no belai ke sobani sibai maya fare tini oma hai khlai kaisa kerthang khlai boroni stesuni bu mungnar ge kerthang tini bu sakiro itu mani bagu hai pan asuk bai ni sini duty paya kho kami ni kaisa duty ya ob sini joto hoda ti prasab besar ngai ni duty je omana seng boy pusto akare butlangani te obno tegi seng বছরক ওয়াইসা ওয়াইনি ফানে কুথুमै খুমবক লাগै সেমিনার ওয়ার্কশপ खाइगै ओ इतिहास गथांनो तै बुसकांगो तलांगानि तिनि चौधरी रनो जों मालाय थाने अरनि पाइ चौधरी बायकिया कामिनि चौधरी रो बायकिसा मालायानो तै नक खुनथे जना जे थिने नक खबजा खना हियां खागागो नक खबजा खना माने काइसे बुसुक बुथाइनि बसं खबजा गै तंखना हियां मानसुगु तार माने जतनि नक नुखुंनि बंशगोनो खरकसा खबजाग्ला हा इंगे तिनि जत साकी तंख इंगे अमा हाय साकी जों गथां तंमानि
in future भविष्य तेसिनि तफा हायखायगि विदेशी शोषण साम्राज्यवादीनि यागो जों ता बुथार जाथों ता मेसेन जाथों अब हायते गतना तांथों हनै जों कप्लाय खोना रंनाय थांखांखेनो अबनि साखि कथांनो जों संसार गोनांनि संसारि बेसांगो माखो बुनाय आमनि बागैनो आं गोबां कक सानन थांया हायफोन तिनि अर पारानि जे मानजांनाय अक्रा साक्रारो निरक जतनो अ जेसिनि बसकांगो तिनि जति कथां तंगै तंमनि जे देशी विदेशी सभा आबनो हनो सांप्रदायिक सभा या देशी विदेशी सभा जे अरनि वा हावा फाइगे वां जिरक दखल खायतं फाइनि बरो हानिबो सादे बरो हानिबो सादे यं संसादे बरो फातानि फाइनाय पूर्व पाकिस्तान बांलादेश नि बरो इनके बांलादेशी बाय तिरफ्रा हानिबो सा देशी बाय विदेशीनि सभा सिनाबले ब बरो पहाड़ी बांगाली सभा हि हनो बै पहाड़ी बांगाली सभा या देशी विदेशी सभा सि हानिबो साबाय फातानि फाइनायनि बरगनि सभा अ थैनाय रक जों तिनि सभा मा खायमेनि तमानि बागै मा खाय अ हावा निरकनो जों याकाय रिया जों जे पाइमा सा जरातै जोंबो निरकनि कमले तंगे जोंबो याक्ति सालासिनाय हनै याक्ति सावानि थांथानिगो अमो बेबाक ओंखा याक्ति साइबो तिसेबो फाइगै जों बेबाक जागावनो बरक बाय बुथार जाखा इनके जों याक्ति सावानि थांवानि सकांनो कगनि कग याक्ति सामायानि सकांनो तमा खायखा सरकारबो बरनि उंक्लागो तंगै बरक सरकारनि बरकनो दायगै अरनि वानसा बाय तिप्रा सरकार के बांलादेशी सरकार विदेशी सरकार सिबा बरक दायगै तिनि बरक उंखानिगो याक्ति सारखा सिलाय पाथामबा याक्ति सारखा दाबा याक्ति सारखा कलंगा बा याक्ति सारखा अब हायखायगै तिनि बसंनो तिनि अ हावा आसायनि हानि बसानोनो अ हावनि जेनि नुखुंगो फाइगो नगो फाइगो आवार पान्थर फाइगो बरक उंखारखा इनके अब हायतै बस गोबां मासालो अमो हायखायगि बरक तै बुखायनाय अ हावा पुरा सेगनि बाङै कामी कामी सेगनि बाङै कामी बस कमाखा आवार पान्थर बस कमाखा तिनि अर हद्राय कामी काइसे सुखे तंगाय जगो दलायके हामबाय तै इसोरनि थानि हामबाय मारुगो तिनि अ हद्राय कामी काइसे फानो जों तिनि जरातै कथां तंगै दंख अब हायखायगि जत आवार पान्थर कामी कामी जों कथांना तंनाय तेबो तिनि कामी मा बारिनाय आबनि बाङै ता सुप्रीम कोर्ट एनआरसी केस ताबक चालक गुइमा दङ सीए नि केस चालक गुइमा दङ संसार गोनांगै त्रिपुरा हावो भारतवर्षनि गोबां मा केस बाय निरंनि बेमा जुदाको निरंनि बेमा बैसाय जुदाको हानिबां निरंनो के आलादा केसि बिसार मा खायसने हि सुप्रीम कोर्टाबो आलादा केस पासाप ताखायसि सिनि केस न नारक मारखा ये ता सुप्रीम कोर्ट सिखा आसा दिन 70 बছর जों केबो अमते हायके कक सामालिया केबो जों दरबार खायमालिया केबो प्रमाण ररागलिया केबो साराग लायलिया अर कुथुमै जों दांगाबो उठार जागमानि हनै पाल पाल खायि खुंबो बग्राग लायलिया अमनो तुइ कक साराग लायलिया अब हायख्लायगै सिनि इतिहास न मुकुमरै तंगनि बागै जों सिनि दुखनो बयनो खुनुगमाया बयबो सिनि दुखनो सिया ताबो लकडाउन क्लकेनो बिचार फायसिनाय इका अब हायख्लायगै जों ताबो बिचार कालाय दङ ताग्रम सिरि बिचार रलाहा अ हानि फातानि बरक अर नि कारि सिदि हनै हनाय आप्रसिनि बरक ते वैसा आगे दशरथ देवनि नेतृत्व हलायमा हाय राजनीतिनि बुंतै पहाड़ी बांगाली बाय बाय ताहि सालाय पहाड़ी बांगाली बाय बाय एक ताहना एक साथे थाकते साय रोहि अंलाय फि खांखे तो बेजवा नांलाय फिनिबले आबनि बगैनो निरक तिप्रा हावा तिप्रा सानि हां खांखे तिप्रा सानि शासन देनाय नैया अब कामिनि बरक साग्रादि तिप्रा हावा तिप्रा हा सिनि तिप्रा सानि सिखांखे ओ तिप्रा हावा तिप्रा सानि शासन मालिक ngande मुसु मुसुया हातानि फानि वानसानि शासन खेते तंगनि मुसु सिनि हा अंके सिनि शासन देनाय नैया अंके सिनि शासन लायंके जों सिनि शासन रसिदि हि कक्ति सामा साखि रवान देनां नैया अंके आबनि बगै ता सुप्रीम कोर्ट जों तो हाति प्रा हा साबनि हा जों साल हाति प्रा सानि हा वाजिबो साइतों हासिनि हा बर बय पुस्तक बसि सैतों हा यूनिवर्सिटी सिलेबस न खना खना जे दिमंडल हि सामाने तिप्रा हावा वानसासि कुसुं कुसुं अ तिप्रा हावा सालक थांग राजा हि बर साइतों हा दाला इंगे जोंले सालि सिनि सिनि तंखे बरनि दालार कबैन थानायमले कक सानाय क्रिंखे इंगे जों ता साखिरा थाजे तंग क्रै कक सा थाजे तंग क्रै जों ताबो बर बाय दरबार का थाजे तंग क्रै हानि बागै ताबो सुप्रीम कोर्ट दरबार का लैमा दं इंगे अथैनि कथां मासुल तेवाइसा किफिलै फैथिनाय लीगल जस्टिस लीगल फाइट नि बिसिंते कलमनि सभानि बिसिंते बरक दफा आयोग लथों बरक दफा आयोग लथों सिनर हाजार हाजार थैनि मासल दाक्ति बिचार माथों अ मासल दाक्ति न अतिप्रा हावंथों विदेशी साम्राज्यवाद अतिप्रा हानि कमरै थांसथों विदेशी साम्राज्यवाद अतिप्रा हानि कमरै थांसथों हादि जत पाल बाक साखलायगै जों अ कथिरनि मांखरनि बसकांगो बरनि जेथै क्लाइमानि अ मारन जाखांथों बसकांगो दै लाइबुमागो गथांगै तंथों ते अ लाइबुमा संगार गोनांगै साखिंगै सिनि फान सें सें फोयिंगै सिनि सबानो कप्लाय खायमाना दै ईश्वर बसिन थानिगो जानि जा पैतो सामानि मताय जत जों सुरिगो ते जानजा पैतो सामानि गो दियाइ लायगो ते अब हायकेनो जों कप्लाय साल दाक्तिनि नुथों